मिथिं लोगोफोर माबायदि हारिनि माइ दसेनो हायो माबायदि जायो गाहायाव हाया नोंनि गोसो आरोना बेसे गोजौ हानो हान्थु गोजौ हायो ना गोजौ हायो बिराद मोजां हानो बिदि गालांबाय आरोना आलि आलि गालांबाय गालाङो 1800 खरि लाबाय आरो बिगायावहाय बांद्रायो होननानै एसे खमायबाय जायो आरो बिदिया साइडआव लांखानाय जायो आरोना ओमफ्राय जिगाबखौ गालांनाय जाबाय जिगाबा नै बिदि जायो